चीननि बयनिख्रुइबो देरसिन बान्दोआ नसुंसेनि हादोरफोरखौ दोबैहोगोन नामा? चीनआ तिब्बताव ब्रह्मपुत्र दैमायाव मुलुगनि बयनिख्रुइबो देरसिन बान्दो बानायनो सानथांखि बानायगासिनो दङ। नाथाय बे मावथांखिनि सोमोन्दै बायदि रोखोमनि सोंलुफोर दैखांजागासिनो दङ। नाथाय दायो बेनि सायाव चीननि बिबुंथि फैदों। चीनआ बुंदों दि बे मावथांखिया गुबुन हादोरफोरखौ गोहोम खोख्लैनाय नङा आरो रैखाथिनि जेंनाफोरखौ 10 बोसोरनि फरायसंनायनि गेजेरजों फोजोबनाय जादोंमोन। चीननि बायजोआरि बिफाननि बुंथिगिरि माओ निंआ 137 बिलियन डलारनि मेगा बाहुबली मावथांखिनि सायाव गिनायफोरखौ नेवसिगारदोंमोन। बे मावथांखिखौ टेक्टनिक प्लेट सिमायाव थानाय मोनसे आबहावायारि नोजोरजों लोरबां हिमालय ओनसोलाव लुनाय जादों, जेराव गले-गले बांग्रि फैबाय थायो। बिथाङा बुंदों दि चीनआ 10 बोसोरनिफ्रायनो गोथौवै फरायसंदों आरो रैखाथिनि राहाखौ लादों। बान्दोजों सोमोन्दो थानाय जिंगाफोरनि सोमोन्दै माओआ बुंदों दि चीनआ जेब्लाबो सिमा बारनानै थांनाय दैमाफोरनि जौगानायनि थाखाय बिबान लानानै हाबा मावदों। बिथाङा बुंदों दि तिब्बताव दै मोब्लिब मावथांखिखौ 10 बोसोरनिफ्राय गोथौवै फरायसंनाय जादों आरो मावथांखिखौ रैखाथि होनो आरो सोरबिथिं एबा आबहावाखौ रैखाथि होनो थाखाय रैखाथि होनाय जादों। बिथाङा बुंदों दि बे मावथांखिया गाहाय ओनसोलफोराव गोहोम खोख्लैनाय नङा। चीनआ सोलिबाय थानाय चेनेलनि गेजेरजों गाहाय थाखोनि हादोरफोरजों सोमोन्दो लाखिगोन आरो दैमानि सेर-सेर थाग्रा सुबुंफोरनि मुलाम्फानि थाखाय खैफोद होबथानाय आरो रैखाथिनि सायाव गेजेर हायुंआरि हेफाजाबखौ आवगायहोगोन। चीनआ बुधबाराव भारतनि सीमा खाथियाव थानाय तिब्बताव ब्रह्मपुत्र दैमायाव मुलुगनि बयनिख्रुइबो देरसिन बान्दो लुनो गनायथि होयो, जायखौ मुलुगनि बयनिख्रुइबो देरसिन इनफ्रास्ट्राक्चार प्रजेक्ट बुंनाय जादों। बेखौ लानानै भारत आरो बांलादेशआव जिंगा सिखांदों मानोना बे दैमाया भारत आरो बांलादेशनि गेजेरजों दैमाया बोहैलाङो। मोनसे मावख'आरि बिबुंथियाव बुंनाय जादों दि दै मोब्लिब बिथांखिखौ यारलुं जांगबो दैमानि गाहाय बाहागोआव लुनाय जागोन। यारलुं जांगबोआ ब्रह्मपुत्रनि तिब्बतारि मुं। बे बान्दोखौ हिमालयनि मोनसे गुवार हायेनाव बानायनाय जागोन, जेराव ब्रह्मपुत्रआ अरुणाचल प्रदेशआव हाबफैयो आरो बेनि उनाव बांलादेशआव हाबफैयो।